जाय बिथांमोना आंनि बे फट'खौहाय सोर पस्ट होनानैहाय WhatsApp फेसबुक हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमनाय बा बरायनाय थालायबाय आरोना नै दिनै माने सासे सिख्लाया भाइराल जादों दा बिनिनो मोनसे भिडिअ लाना फैदों आरो आं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां जोबजासे नायबासो माने बुजिगोन आरोना बुंनाय बायदिब्ला माने गावनि बयफ्रेन्ड गोसोनाय सेंग्रायानो माने फट'खौ भाइराल माने पस्ट खालामना होदों जाहैबाय आरोना दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांगोन दा बेनि थाखाय माने बे सिख्लाया जाहैबाय हिनजाव मानसि बियो माने रिकुवेस्ट खालामगासिनो फट'खौ डिलिट खालामदो थिनगासिनो आरोना फट'खौ दानदो बे फट'खौ मानो दोनगासिनो होननानै ओमफ्राय नाथाय बे सेंग्राया बुंनाय बायदिब्ला दासिमबो दानथ'वाखै भिडिअखौ जोबजासे नायजोब लोगोफोर होमबासो बुजिगोन आरोना आसलथे मा जाखो गासिबो भाइराल खालि भाइरालनिल' दावराव आरोना बिदिनो गोसो थोलायनोसै माने मोजां मोनखालायनोसै कन्टेक्ट नाम्बार लालायनोसै रायलायनोसै SMS गेलेनोसै सोरबा भिडिअ कलिं रायलायनोसै स्क्रिनशट लाबाय रेकर्ड खालामबाय ओमफ्राय मा जाबावनो हगारना होबाय बायदिसिना गाज्रि साननैसो मोजां मोनलायबाय गारलायबाय थिग बेबादि आरोना दा बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायजोबबासो बुजिगोन भिडिअखौ नायलांदो बिदिब्ला ओरैबायदि जादोंमोन आरोना आं नोंथांमोननि सिगाङाव आं शेयार खालामना होनसै आरोना लोगोफोर माने आङो बै समाव गुवाहाटियाव आङो आदा मैदोमजों रिल्स बानायनो थांदोंमोन आरोना बे एक्चुअलि बे सेंग्राया आंखौ गोसोथोयो आरोना ओमफ्राय बिदिनो आं बेखौ बुजायहरबाय थायो बियो मानिया नोंखौ मोनाबा आं सुइसाइड जागोन नों थैगोन मागोन होननानै आंथ' बुङो आंना हासबेन्ड थैनायाबो बारा गोबाव जायाखै नोंथांमोनाथ' मिन्थिखायो आं बुङो आरोना बेखौ बुजायो आंना हासबेन्ड थैनाया बियो रागा जोंनानै जोंखालि फट'खौ मा साननानै बियो WhatsApp ग्रुपाव हगारफ्लांदों जाहैदों आरोना बे रागा जोंनानै ओमफ्राय आंथ' जोंखालि जारायहरबाय गावनो खोन्थानानै लाबाय आं इदि नोंनि फट'खौ हगारफ्लांबायलै सना आं मा इदि दाय मावखो नों आंखौ मा खालामदो नों आंखौ जेलाव जोबनानै दोनोबा दोनदो नों आंखौ बुथारबा बुथारदो जाय बिथांमोना आंनि बे फट'खौहाय सोर पस्ट होनानैहाय WhatsApp फेसबुक आपल'ड खालामबाय थादों बे बिथांमोनखौ आं बुङो आं गासिबो बुंजोबाखै लोगोफोर नोंथांमोन अननानै बे फट' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायना माने बुजिजोबखाबाय जानांगौ बेनोमोन आरोना भाइरालनि सोमोन्दै माने भिडिअ लाबोनाया थेंक इउ